हेलो एवरीवन बरायबाय दिनैनि गोदान भिडिअआव दायो आङो चिरां डिस्ट्रिक्ट नेहारु बाजाराव दंफैयो दायो बेयाव बेबायदिनो सेथि बैसागो फोरबो फालिथाय फालिदों दायो बेयाव बेबायदिनो मोनफ्रोमबो हारि माहारिनिफ्राय डान्स पारफरमेन्स खालामफैदों नोंथांमोननो आं दिन्थिलांगासिनो दङ नैबेयावहाय बर'फोरनि ट्रेडिशनेल ड्रेसजोंहाय मोसागोन बयबो फैलाबायनाय नायलांगासिनो नायलां आङो गोलाव दिन्थिनो हानाय नङा दे लोगोफोर ओरैनो जास्ट नोंसोरनो 1 मिनिटल' दिन्थिनाय जागोन थेवबो नोंथांमोना नायनो इन्टारेस्टेड मोनग्राफ्रा नायलांदो नै सारिगिदिं जेरैबो फैनानै दंफैसै आरोना दा आङो गासैखौबो नोंथांमोननो देखायगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो अब्लानो गासैखौबो नुफुंलांजोबगोन आरोना एसे उनावनो हाजंनि मोसानायखौ नुसिगोन आरो नै दा नायदो नै आब'मोना डान्स खालामसिगोन आरोखि ना मा गामिनिफ्राय ओरैनो बुहुरगाव मालिपारा बुहुरगाव आच्छा नायदो नै आं दिन्थिलांनो नाजागासिनो दङ दा बिसोरो मोसासिगोन आरो नै नायदो नै बुहुद गोबां आरोना गोबां आरोना नै फुरा लाइनखा फाइनालि सफैबावबाय नै मोनसे ग्रुप आरोना ओमफ्राय बबेनिफ्राय मा आच्छा दा बिसोरबो मोसानो रेडि नै नै ओरै फैबावबाय दा ओरै नायदो नै गोबांथार मोसाखावरि बिथांमोना बेफोरबायदि ज' जानानै दंफैसै दा दसेनि उनावनो बिसोरो मोसानानै दिन्थिफुंगोन ओमफ्राय आं सोंनोसै बिसोरो मा गामिनिफ्राय सफैदों ओमफ्राय नानि नोंसोर मा गामिनिफ्राय मा आच्छा अब्ला खोनाखाबाय नायनानै लादो नै बिसोरो दसेनि उनावनो बर'नि ट्रेडिशनेल ड्रेस दख'ना आरो आर'नाइजों गाननानै मोसाफुंसिगोन दा बेफोरबायदि आरो नै दामग्रा देग्राफ्रा ओमफ्राय नै ओरै नायदो नै खाम जथा हारमुनि आरो सेरजा आरोना दा नै बयबो रेडिसै आरो मा रेडिसै दा फंबाय आच्छा दे दा बेयाव बेबायदिनो देमसि मोसानो प्रेक्टिस खालामगासिनो दं आरोना नै माने रिहार्सेल खालामगासिनो दङ दसे उनावनो बिथांमोना डान्स खालामसिगोन आरोना दा रेडि जाबाय नै हाजं डान्स नुसिगोन आरो नै फुरानो गावसिनि ट्रेडिशनेल ड्रेसजोंहाय बेबायदि मोसासिगोन आरो बिसोरो दा मोनफ्रोमबो हारि माहारिनि गावबागाव ट्रेडिशनेल ड्रेस गाननानै मोसाफुंगासिनो दङ आङो हानायमानिखौ नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनो नाजागासिनो दं नोंथांमोना नायबाय थालां जाबाय आरोखि ना
दायो मोखनागुरि बिदांस्रि क्लाबनिफ्राय मोसानानै दिन्थिफुंसिगोन नायनानै लादो दा रेडि जाबाय आरो दायो बेबायदिनो बिहु मोसानानै दिन्थिफुंसिगोन आरो नै बिसोरो नै नायनानै लादो फुरा रेडि जाजोब्बाय आरो ना कटपुरा बुन्थि उलुबारि ना आस्सा दे Gose ono patonale, we kulihiti ono gabo, kete